साथा फिसासा लाबाय आं आबानिखौ खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोन बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ बावहरनाय थाबाय बेनिफ्राय नै बिराद गरमथारबो जोङो दा आयु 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 बाबा जोङो दा गामियाव आइलानाव थाइजौ जानो थांनायदो आरो थाइजौ मोनसोदोनो ओमफ्राय बोथोरनि फार्स्ट टाइम जागोन आरो आङो गोमोनखौनो जाखानोसै खिन्थु गोथांबोथ' जानाय जायाखै बेनिफ्राय दे एबारसो जागोन मोनदो होननानै लेंहरनायखाय जों थांनो नागिरदो जानो बा ओइ जोंनि आइ बिखुनजो मोनबो बिसोरबो ओमफ्राय नै आबाजों आंजोबो आबा नों मा जानो थांनायदो हो थाइजौ आबा साथा खमनाय गोलैसिगोन साथा खमनाय आरो देलै हमनोनो रोङा आबाया साथाया जि बरियाना आबानिया नाबा सान्दुंआबो गोसाथार थाइजौ खाजि जानो थांनायदो जों मा जालायखो अ इयावसो दङ थाइजौ मालिकआ थाइजौ मालिकआनो इसानावसो दंफैयो माबा मा थास'यो बेखौ इसोरो नाफाम देनो नायदों फानहरनो नायदों ना नै नाफाम देनो मालाय थास' हाग्रानि थास' नायो जोंनिया इखौ हाग्रानि थास'खौ होआ ओइयो खफ्रि लानाय थास'आ होयो थ' आङो आबानि माबाखौ इयावसो देनोदो न'आवसो मार गोथाव जाखायो ओहो माना दाख्लै जानाया औ आबानि सिलाकरनाव होनाया लद्रासे लद्रासे खाना दोनो प्लास्टिकआव फायदो ना सोलाबाखै थाइजौआ बुरजा दंना थाइजौ मालिकआनो नै जोंहानि न' खाथियावसो दंफायो इसानावसो दंना थाइजौआ माबाया नाफाम देनो थास' हाग्रानि थास' माबागासिनो इसोरो थाइजौ जानो थांनाय दोनदो अ थांलायनोसै आबाया थाबोबाय जा दखानाव मेथाइ जानो बिबैजो जोङो हाबबोबाय सिखाव लामाखै गोथाव गोथाव ए मासिसे मोनदों थाइजौआ मोनसोदो बेसेबा बा बेखौनो जागोन जोङो नाय बाजै थखा थखानो जि गोथाव जाखागोन हाननोसै गोदै खोमा अ इयो हाननो हागोन दे अ गिंगिलानिया नोंनियासो फालाया मा जाबोदो आबा ओइ दासो फैदोंसा दखानाव हाबनाया नै मा जादों इखौ नांजोब्बाय खिन्थानाय मा जादों मा जादों ललिपप दे होन थाइजौ हानदों बाबा ओरैनो सासेया देखन मावखिथारलै आबाया एम्फौ गोजा नुनायाव साफा थाइजौआ आथा मोनामो आरो बाहाय मोदोमनायसो मोनो आं मोदोमोसो आंबो नै साफा साफा थाइजौआ जारौ जारौ बांसिनसो मोनखाबाय ना बाजै हा अ गाखोनि र' सोलो थाइजौ जानो लेंहरदों नोंसोर
ओइ बाल्थिंसे मोनबाय दे आबाया मोनद' ओइ थाइसेयालाय गेसाव नामा गेसाव दे आबा जाया दे आबा जाया हामा बाबा गैला नों मानो सेन्देल गानदिया गेसाव जानोसै आबाया मोदोमद' गोथाव आखायाव हानांजोबबाय सङाबा बोरमायाबो जाफैसोबायहाय थाइजौ बिलाइ जायोबा बोरमानो थाइजौ बिलाइ हानै हानै होनो हागोन जाया गोथाव मोनाखै इयो थाइजौखौ जानो नायबाय थुनथुलिया फुदुंदो गोदैथार अयथासार गोदै सङाबाय बिराद गोथाव बिस्कुटबो गैया जोंहा थाइजौदोनो लोंसाखो दे थाइजौ जाबायानो आबाया जाबायानो थादो नै गेसाव मानि थाइजौखौबो हाख्लानायखौ जायालै थाइसे नांगौ नै साहा लोंग्रोनोसै जोंहा गाइखेर साहा गलापिनो गैया फांसे दंमोन दानबायना फांसे दंमोन आबा आंनि हाबायाव दानदों आंनि हाबायाव दानफायदों आंनि दाननायाव इलाय बाराद्राय मुजिद्राय माबा मैदुफुल गोमोन बायदि मोनजादो दे गोथाव जादों ना जायाखै जादों सोर फुदुंनाय फुदुंग्राखौ खिथिनाय फुदुंग्राया लाजिनो लाजिदो खोनथियानो महरखौ जों आरो आराम जिरायनानै साहा लोंग्रा आबानो हरनाय प्लेटखौ मोनसे मामि दे मालाबाबो नाङासै दे आबानो नेवमान दोनग्रो होनदो मा खालामदो बाजै माइ गायद' मियानसे मोनसिनाखै खोमा ना हेबानि नोंनिया मानसिफोरखौ बुसुदो ओमफ्राय हाब्रुआव दै गैया नामा खेबजांस' दे मोजां जागोन सामस लायासै जानो लुगैसोबाय ना खारबानांगौ आबै खायसेखौबो नांगौ नामा जाबाय दोनबाय जाबायानो आबाया जाबा होबाय आबानो जानोसै मा खद्रंलै जानोसै ओमफ्रानो गोथावनो दिनैसो फार्स्ट टाइम जागोन खेबजांसो होबावदों प्लेटाव थोराया जा प्लेटाव थोराया जा प्लेटाव थोयिया लायाव जा दायो जोङो थाइजौ जाखांनानै न' मोनफैबाय न' मोनफैनानै बेटाखौबो फुथुखांबाय टाइमबो जाबाय नालाय बेनिया उन्दुनाया ओरैनोथ' 11:30 12:00 उन्दुखायो नालाय ओमफ्राय बेखौ फुथुनानै दोनबाय ओमफ्राय बाबाया बेसर फेरेनो लांदोंमोन ओमफ्राय नै सिंग्रा लाबोदो दायो आं सिंग्रा जालायनोसै मानो होनबा जेनेबा आबाया सिंग्रायाव सिङाव आलु थायोना आलु मटर भाजा बेखौ बिराद मोजां मोनो आरो बियो ओरैनोथ' सानि स्रेम स्रेमखौ जाया बियो सिंनि भाजाखौल' जायो ओंखायनो बिबुआ बहाबा थांबाथाय सिंग्रा मिथाइल' लाबोयो आरो
ओमफ्राय नै दा लाबोदो ओमफ्राय मानसियाथ' उन्दुबाय थेवबाबो आं जाग्रोनोसै आरो दायो बेनो सिखारबाथाय होसिगोन आङो जानोसै बिहु फालिबो दङ गोमो बिहु फालि सोंदो बिदि मटर थायोना बेखौ बिराद जानो मोजां मोनो आरो आबाया बेनिखायनो बिबुआ सेंग्रा लाबोबाय थायो खिन्थु बेलेग मेथाइ बारा जानो नागिरा सेंग्राखौ लाबोबा फाजाखौ जायो